आन्दोलन खायफोरनि जबाब खायफोरनि आबं थाख्लाया आमा लं प्रसेस जेटा मायासो मा खालायनाय सिरि मानथायनि बागै जों जे मायासो मा खालायनाय नर्था सोमानि सल्युशन खायनाय नुलांनाय आ सल्युशन खायनायनि बागै हिंगाके डायलग प्रसेस मांनाय आ डायलग प्रसेसआव जेला डिमांड्स आ डिमांड को होगा नांनाय बुकु बाय सामा बाय या बा डायलग बायके स्ट्रक सौनाय जों सल्युशन बायके डिमांड आबनो जों लामा मानु संनाय आ लामानो बर' मा फायनाय सिनि नायमुं आबनो कारण जों सायमानो आसो बसरान रं खाय फैया तापो जरा आबनो सल्युशन खाय जायगा साइमिया गभर्नमेंट दंनि बा अन्य बर'नि तामनि बागै बर'नि तामनो आसो जाजाया ताम एलार्जि दं हानि बागै जुदि जों शान्ति बाबे दंना नायंगा के जेटा अधिकार दं माने अधिकार न फुलफिल खालायनो जुदि सै गभर्नमेंट जेटा बर' रंनाय माने लुक रंनाय माने टिपास लायना बनो फुलफिल खालाया बर' मुसुं खाया हंगा के सरकार याकार थुं बर' सरकार तलमानि बुनि अधिकार खरि तानबाय हंगा के बर'नि जरा डिमांड जरा नांगौ माने आबनो फुलफिल खालायनांनाय आबनो फुलफिल खालायगा जों सरकार चालक माने कारण बर' आबनो फुलफिल खालायगा सरकार चालक माने कोनो गावनि अधिकार